हाजार मोननो हायो। बे गासैबो सानखांथिया प्रमद बर' बिथांनि सानखांथि जे जोंनि सुबुंखौ अनसायनायनि सानखांथि, जोंनि हालामाव रांखान्थियारि जौगानायनि इसोमुथिनि दारा दिनै जोङो अनलाइन जोङो हाफोरखौ गावनि नामाव खालामना लानो हायो। जिखुनु खामानिखौनो जों दा मावना लानो हायो, गावनि नामाव बानायनो हायो, फंबायनि नामाव होनो हायो, बिफानि नामाव होनो हायो, जेरै नांगौ ओरै खालामनो हायो। आरो गोदो हा बायोबा जि सेटेलमेन्टमोन, बै सेटेलमेन्ट खालामनायाव जेसे रांनि जोङो हा बायो एसेबां रां जोङो सरकारनोबो होनांगौ जायोमोन। जेनेबा 1 लाखनि 1 बिघायाव हा बायोबा सरकारनोबो सेटेलमेन्ट खालामनायाव 1 लाखखौनो होफिननांगौमोन। दिनै बेखौ जों रांखौ खमायनानै खालि 1 बिघा हायाव 1000ल' जों रां बानायदों। बे गासिबो जोंनि जोंनि गरिब समाज, गरिब गुन्द्रानि समाज, जायफ्रा 1000 थाखा खामायनो हाया, बेखौ जमा होनो हायिनि थाखायनो हाफ्रा गावनि नामाव जाया, बेखौ जों दिनै गोरलैयैनो मावना होबाय। बेनि बादैबो जोंनि आइजो माहारिफोर दङ, आइ दङ, जोंनि आब'मोन, जिहेतु जोङो सरासनस्रायै जिखिनि रांखान्थि खामायनांगौ जोंनि हालामाव, जों बेखौहाय गोबां खम नुयो। बेनिखायनो आइ अनसाय बिथांखि जोङो अलरेडि बे बिथांखिखौ लादों, अनसुंथाइ बिथांखि लादों। बे बिथांखिफोरजों जोंनि आइजो माहारि दङ, बिथांमोनहा जिहेतु हाथायाव मैगं गला बायदिसिना फिथानि दखान, फिसा फिसा दखानफोर होयो, बिथांमोनखौ खमसे खम एसेबाबो रां होनानै बिथांमोननि जिउखौ जाहाथे गोजौ थाखोआव लांनो हायो, बेनि थाखाय जोङो 5000 करि रां जोङो अनसुंथाइ होनो आवगायगासिनो दं बा होबोगासिनो दं। खेबसे लागैनो होनाया सम्भब नङा। जोङो थांनाय बोसोराव 10,000 सुबुंनो जोङो बे अनसुंथाइखौ होदों आरो बे बारावबो 10,000 सुबुंनो, जोंनि बायद'मोननो, जोंनि आइमोननो होनो थांगासिनो दङ। जायफ्रा रेशन कार्ड दङ बिसोर जाहाथे मासाव 1000 करि मोनो। दा बेनिखायनो जोङो गोदान आइ अनसाय बिथांखि होननाय बिथांखि खालामदों। बेवहाय जायफोरफ्रा गर्भबती जायो बिसोरो डाक्टारनाव रेजिस्ट्रेसन मोनसे दङ, बेखौ खालामनानै अनलाइन खालामबानो बे 1000खौ 12 मासनि थाखाय 12,000 मोननो हायो। बे गासैबो सानखांथिया प्रमद बर' बिथांनि सानखांथि जे जोंनि सुबुंखौ अनसायनायनि सानखांथि, जोंनि हालामाव रांखान्थियारि जौगानायनि एसेबाबो सहाय खालामनायनि सानखांथि। दिनै जोङो जोंनि आब'मोननो अमा फिनो थाखाय बे बाराव जोङो 10,000 न'खराव जों अमा होनो थांगासिनो दङ। बिदिनो बोरमा होनो थांगासिनो दङ, दाउ होनो थांगासिनो दङ, हांसो होनो थांगासिनो दङ। जों गोबां जोंनि आब'मोननो, आइमोननो, जोंनि बिनानावमोननो जोङो एबार अमा दाउ फिनानै जाहाथे गाव बेस्थ'ताजों लोगोसे आरो जाहाथे सारियाना आथोना जाहाथे खामायनो हायो, बिनि सानखांथिजों बे जोङो पिग मिशन, गड मिशन, बे मिशनफोरखौ जों लादों। दा बेवहाय निसिमायाव गोबाङा मोनबावनांगौ थाबाय। बेखायनो नैबे इलेक्सननि 13 तारिख थांखांनाय लोगो लोगोनो 13 तारिखनि उनाव जोङो 20-25 तारिखा लागै बा रिजाल्ट ओंखारनायनि सानसे साननै उनाव निसिमायाव गोबां मानसिया आरो अमा मोनगोन, दाउ मोनगोन, हांसो मोनगोन। जों गासैबो लेखाखौ जोङो सरकारनो होबाय, बे एप्रुभ जाबाय। दा नै बेवहाय राननायनि मोनसे नियम बादा जाना थानायखाय बे बादाया जोंखौ एसे खस्थ' होदों। दा गोबाङा सेल्फ हेल्प ग्रुप गैया। आं बेखायनो आगोलावनो बुंखादोंमोन जे साबा बायदेवमोनहा लोगो जानानै साबानि आधार कार्ड होनांगौ आरो सासेनि बेंक एकाउन्ट होनांगौ। सासेबो निसिमानि आब'मोनहा मोनागारा थानो मोननाङा होननानै आं बे खोथाखौ आगोलाव फैग्रानो निसिमायाव फैबानो आं बुंखादों। दा बेनिखायनो दा मोनथ'यिफ्रा जेबो साननांगौ गैया। सेल्फ आफादनि जि मोनसे सुक्ति, बे सुक्तिया शान्तिनि सुक्ति, बे सुक्तिया गावजों गाव अनलायनायनि सुक्ति, बे सुक्तिया मोनसे